बैलाय बैथिनो बाव बैथिं बैलाय बे माथो मेरला दङथ' दानजोब बे एसे गिदिर गिदिरा नायनानै दान ओमफ्राय नै अलदरनि गोरलैया माबायदि जाबोयो फार्स्टआव आं नोंथांमोन देखायनो नै नैबे जाहैबाय अलदर बे जाहैबाय अलदर गोरलै बे अलदर गोरलै बिफां बियो नैबे बे जाहैबाय अलदर गोरलै बियो बे ओरै गेवलांफैगोन आरोना ओरै गेवलांना बिफां जाफैगोन नोंथांमोना नुफेराखैबा नामा अलदर गोरलै बिफांखौ हा बे फिथाइसो जाजाया नङा बाहाय जायो फिथाइया औ बिजौआव जाहैयो फिथाइया देलाय गिदिरथार नै फांसेखौ होखाव बेलाय नै गिदिरथार हाथ्रा गिदिरखालै बिदि होखाव दे साथाम ना बोथिथाम जानांगौ एसे एसे रानसै बेनो जा गिदिर गिदिर गोमखाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनदों कमेन्टआव लेंहर लिरनो नाङा दे कमेन्टआव लेंहरनांगौसो अलदर बिफांआवनो हमथाबाय नै हाग्रा सिं सिं बेरायनो इन्टारेस्टथारलै बिरादनो जोंना अलदर नागिरग्रा लोगोफ्रा फुख्रिसो लाखादोंलै खिन्थु रायजोफोर बारा दाखेलायहरखा होजागोनबो बेनिफ्राय खेबलाय आरो मोनसे फिथाइ देखायनो थांगासिनो नै बे बिफां गोजौआव मोनगोन खोमा माखौ फिथाइया आदसा र' आं फिथाइखौ नै उल्था देखायनायनि फिथाइखौथ' नुबाय नुनाया नै हैलाय खिन्थु सिनायनो नागिरा जे जोगोनार फिथाइ बेनो बेन्दोंआनो बिफाङा सिनायनो नागिरा नै जुम खालामबाबो बारा ओमफ्राय फिथाइया हाग्रानि जोगोनार फिथाइ आरोना बेखौ मोख्रायाबो जाया ओरैनो थाइबा थाइबा गिलुब बालु फिथाइ थायो ओमफ्राय रावबो जेबो बुस्थुथ' जाया नालाय सिरिनानै ओरैनो लस जालांजोबो आरो बिसोरो रिथि रिथां बिराद थायो दा बाहाय बांद्राय गैया थाइबा सयथा सातथा आठथा दसथा 11 12 13 14 15 दङलै गोजौ गोजौ बिराद दङ नै सिनायनो नागिरा हाग्रानि जोगोनार फिथाइ आरोखि बे सोरबाफोर नुफेराखैबा नायफैनो हागोन नै आं जुम होनायनि सिनायोना सिनाया क्लियार नुवाथ' बारा नै गोजानद्राय जायो खानो हाबा लांगौमोन थाइसे ओइ लोगोफोर जोंना मिस्टार मनज बानिख'आ अलदर खागासिनो हाजोआव अलदर मैगं खाथ्रा गिदिर गिदिरखा नै जों बर'फ्रा बेखौ मा ओंख्रि होनो मिथिगौ आर्मि ओंख्रि होनना बुङो जों बेखौ आर्मि ओंख्रि फाख्रा सिख्राखाय लकेलाव मानसि समान जाफ्रामखायो नै बे फांसे नायलाय खाथ्रा गिदिर गोलावखा बेबो आरो नै फांसे बाव नै हाग्रानि माबाखौ नै बे फांसे दङ बिराद गोजौ बेबो गिदिरथार आरो आं नोंथांनो देखायनो लांगासिनो मोनसे फिथाइ बा बरियालै नै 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 आयु बरिया गिदिर गिदिर बागान बादि मोनफैबाय नै मानसि जौसिन जौसिन खाथ्रा गिदिर गिदिर नै हाग्रानि बेन्दोंआ नायलाय खाथ्रा नुयो साफ्रै सुफ्रै स्प्रिं सिस्टेम एकदमबारे फाग्ला रोखोम नुखायो गिदा गिदि जोंना अलदर जाख्रुबग्राया लागायखावबाय अलदर जाख्रुबग्रा बियो खालायखाबाय बेसेबांबा गोलाव गोलाव फैलाय लायदो बै नोंनि फैलाय गिदिरथार आं बेखौ नेगासिनोथ' सानैनि जाबाय बोथिनै सासेनि नांगौ थारमाने जोंना लकेल हाजोआव बेबायदिनो मोनो आरो अलदरखौ गोसो जाबानो लांफैबानो मोनो मानजोब्बायनो नै सासे अलदर बामथुमनाया थाम्फै अरनायासो बेखाव खम दा खालाम मोनबानो ला नांगौ फानहैगोन आदा लामायाव बाजाराव सोरबा बायनो बिबार माबा 10 थाखा 20 थाखा आनलायसिन आरो ला मोननाय मानि मानसिया थिखोनांखाया ससेयाव दा गारियासो थिखोन मालाय
हा अबे अबेखौ उदाल बिफां होनबाय नैबे थोद जाम्बा बे आखि बिफां बिलाइ गोलावा खाखिसोना आखि अदाला बिदिनोमोन दा अदाल नङा बियो औ अदाला ओरै एसे फिसासिन जायोना आखिसो नो माबाया मोदैया बे आखि बिफांनि सिङाव थायानो माने थारमाने मोदैनि खर'आ मेलेमा दावदै बिखं बादि गोबाथार जे बे आखि बिलाइआ बोरैबा सिरिनानै बिनि खर'आव नांबाथाय फ्रुस गेब्रुयो गोबा नालाय बे आरो बेथ' मथा बे रोजा नालाय गिलिर रोजाथार अजन बे आखि बिलाइआ ओंखायनो